बिरलांनाय सानजों मोदाननाय सोरजों बानाय खानाय बानाय आगै आं गोदो मोथो गोसो थोनाय आगै आं गोदो एसे मेगन खेबनाय हिन्जाव मोजां मोजां बिरगलांबाय हिन्जाव गाज्रि गाज्रि आंनावसो बाहा लाबाय बारजों बिरलांनाय सानजों मोदाननाय सोरजों बानाय खानाय बानाय आगै आं गोदो मोथो गोसो थोनाय आगै आं गोदो एसे मेगन खेबनाय खारसनहां गाबोन खारसनहां बैसागु अखाफोरा बारगलांसै दिनै खारसनहां गाबोन खारसनहां बैसागु अखाफोरा बारगलांसै अ बारगलांसै बारगलांसै नै आगै लागोनिलाय गुफुरै हायलोलो नायनो मोजां आगै बारजों बिरलांनाय सानजों मोदाननाय सोरजों बानाय खानाय बानाय आगै आं गोदो मोथो गोसो थोनाय आगै आं गोदो एसे मेगन खेबनाय हाबाब आगै नोंखौ आसायैनो दाहोखादोंमोन आं दखना जरा बे बैसागावनो नोंजोंनो जुलि जागोन होनना हाबाब आगै नोंखौ आसायैनो दाहोखादोंमोन आं दखना जरा बे बैसागावनो नोंजोंनो जुलि जागोन होनना आगै बारजों बिरलांनाय सानजों मोदाननाय सोरजों बानाय खानाय बानाय आगै आं गोदो मोथो गोसो थोनाय आगै आं गोदो एसे मेगन खेबनाय हिन्जाव मोजां मोजां बिरगलांबाय हिन्जाव गाज्रि गाज्रि आंनावसो बाहा लाबाय आगै बारजों बिरलांनाय सानजों मोदाननाय सोरजों बानाय खानाय बानाय आगै आं गोदो मोथो गोसो थोनाय आगै आं गोदो एसे मेगन खेबनाय आं गोदो मोथो गोसो थोनाय आगै आं गोदो एसे मेगन खेबनाय आं गोदो मोथो गोसो थोनाय आगै आं गोदो एसे मेगन खेबनाय आं गोदो मोथो गोसो थोनाय आगै आं गोदो एसे